Next winner, Miss Pinky Basumatary. Come on. तो खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ रायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मिस इउनिभार्सिटि इन्डिया 2026 नि आपडेट फाइनाल आपडेटखौ शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो बिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन बा नोंथांमोना मिथिखाबाय थेवब्लाबो आं फोरमायहरनो सानदों जेतु मिस इउनिभार्सिटि इन्डिया 2026 नि उइनारा सोर जानो हाखो सोर फार्स्ट रानार आप सोर सेकेन्ड रानार आप सोर थार्ड रानार आप सोर फोर्थ रानार आप सोर जानो हाखो आरो जोंनि बर'नि फिसा पिंकी बसुमतारिया मा जाखो आं बेखौ फोरमायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां Of the national costume representing India in creative ways. First winner, Miss Harshita Sahu. Next winner, Miss Pinky Basumatary. Come on. Next from Miss Universe India 2026 नि winner तो जोंनि नर्थ इस्टनिफ्राय अरुणाचल प्रदेश नागालेण्ड मिजोराम आरो मणिपुरनिफ्राय आरो आसामनिफ्राय सानै पिंकी बसुमतारी आनसुला बरुवा बिथांमोना माने कम्पिटिशन खालामदोंमोन नाथाय उइनार जानो हायाखै दे देरहानो हायाखै तो गोबां माने दान्थे बिदान्थे गोबां कन्ट्रोभार्सि जादोंमोन पिंकी बसुमतारिनि सायाव कमेन्ट होनाय आरो रिप्लाइ होनायखौ लानानै हाबा जानाय जायैखौ लानानै तो गोबां कन्ट्रोभार्सि जाखांनायनि उनावबो गोबांफ्रा सापर्ट होदोंमोन पिंकी बसुमतारिखौ दे गोबांफ्रा भट होदों गोबांफ्रा सापर्ट होनायनि थाखायनो बिथाङा पिंकी बसुमतारि बिथाङा मिस इउनिभार्सिटि इन्डिया 2026 नि ग्रेन्ड फिनालेनि जेतु कम्पिटिशनाव बिथाङा जायगाखौ मोननो हादोंमोन सापर्टखौ होदों दे रावबो माने भट होआखै एकदम जिर'थार होननानै बुंनो हाया सोरबा मोजां मोनग्राफ्रा गोबां भट हरदों बे भट मोननायनि थाखायनो बिथाङा ग्रेन्ड फिनालेनि जेतु कम्पिटिशनाव बिथाङा जायगाखौ मोननो हादों आरो तो लोगोफोर नैबेहाय सोर उइनार जाखो सोर फार्स्ट रानार आप सोर सेकेन्ड सोर थार्ड सोर फोर्थ आं फोरमायहरनो सानदों तो बेवहाय नोंथांमोना बयबो मिथिखादों आं स्क्रिननि गेजेरजों फोरमायलांगोन आरो फट'खौबो नोंथांमोननो सावगारिखौ होलांबाय थागोन तो अब्ला नोंथांमोना बेखौ नायदो जे फार्स्ट उइनार हिसाबै मिस इउनिभार्सिटि इन्डिया 2026 नि उइनार हिसाबै केजिया लिज मेज जाय केरेलानिफ्राय बिथाङा जानो हादों नोंथांमोना सावगारिखौ नुदों आरो फार्स्ट रानार आप हिसाबै वैष्णवी गणेश तामिलनाडुनिफ्राय बिथाङा फार्स्ट रानार आप जानो हादों आरो सेकेन्ड रानार आप अनुश्री सादालेकर जाय गुजरातनिफ्राय बिथाङा सेकेन्ड रानार आप जानो हादों आरो थार्ड रानार आपआव तेजस्विनी श्रीवास्तवा जाय महाराष्ट्रनिफ्राय बिथाङा थार्ड रानार आपआव जानो हादों आरो फोर्थ रानार आपआव जानो हादों अनुभा उत्तराखंडनिफ्राय स' बिथां साब्रैया फार्स्ट सेकेन्ड थार्ड फोर्थ रानार आपआव जानो हाबाय आरो माने केजिया लिज मेजआ केरेलानिफ्राय उइनार जानो हाबाय दा दुखुनांथाव जोंनि नर्थ इस्टनिफ्राय सासेबो उइनार बा बिदि देरहासार जानो हायासै तो पिंकी बसुमतारिया जेननो गोनां जाबाय थेवब्लाबो बिथाङा जेनदोंब्लाबो ग्रेन्ड फिनालाव कम्पिटिशन खालामनो हादों आरो मोनसेयाव बिथाङा उइनारखौ एवार्डखौ मोननो हादों जिहेतु इन्टारनेशनेल कास्टम रिप्रेजेन्टेटिभ इन्डिया तो बिथाङा बे उइनार एवार्डखौ मोननो हादों आरो बेनोसै गोजोनथाव रावथाबा तो बिनि सायाव गोबांफ्रा माने कमेन्ट खालामदोंमोन सोरबाया देरहाजानो लुबैदोंमोन सोरबाया जेनजानो लुबैदोंमोन सोरबाया बेफोरबायदि थेवब्लाबो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबां कन्ट्रोभार्सि खालामबाबो जेसेबां सोरबा नासयब्लाबो सोरबा सैदोंब्लाबो पिंकी बसुमतारिया लास्ट फाइनाल राउन्डआव कम्पिटिशन खालामनो बिथाङा जायगाखौ मोननो हादोंमोन नाथाय खाफाल गाज्रि स' बिथाङा देरहानोल'सो हायासै दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो लुबैयो मा कमेन्ट खालामनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो आं बिनि सायाव एसेबां बाथ्रा बुंनो होननानै सानाखै